जे गबिन्द बसुमतारी सारनि पलिटिकल केरियारखौ धंस खालामनो थाखाय बा रिप्लेस खालामनो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौ डिपुटि चिफनि प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय नामा? खाम्फा बरगयारी बिथाङा चिरां जिल्लानि रौमारियाव जानो गोनां नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बेखौ जे प्रमोद बर' सरकारा इउपिपिएल सरकारा चिरां जिल्लायाव गायसननो थाखाय फेल जाबाय, नेरिम होगोन होननानै रौमारियाव होगोन होननानै फेल जाबाय, बिनि दायखौ बानस'नोसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल हाबबाय नामा? चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांतल रेल स्टेशनाव रेल कचनि फेक्टरि बानायगोन होननानै बिथांमोना बानायनो हायासै। बिटिआर रेकर्डनि सानाबो 5 बोसोर बारलांखाबाय। बिनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दलाव हाबबाय नामा? बिटिसिखौ 60टा समस्ति 60 समस्ति दागोन होननाया दिनै इउपिपिएल सरकारा फेल जाबाय। दा बेनि दायित्वखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव गाव हाबनानै लाहैबाय नामा? जोंनि सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर माने इडुकेटेड माने सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर साकरि होननानै बुंनानै इउपिपिएल सरकारा दिनै फेल जाफैबाय। बेनि दायखौ बानस'ना लानो थाखाय रायजो राजाजों रायजानो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबहैबाय नामा? बेनि अनगायैबो बड'फा इउएन ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स एन्ड रिसार्च सेन्टार जानो गोनांमोन क'क्राझाराव। बेखौ दिनै सेन्ट्रेल माने जोंनि इउनियन गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाजेटआव थिसनासै। दा बेनि दायखौ बानस'नो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबहैबाय नामा? खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआ गाज्रि, बे सरकारा जोंनि जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला, बिटिसि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला होननानै जोंखौनो माने खोथा बुंनो फोरोंग्रा मानसिया दिनै इउपिपिएलआव बोरै जइन जाखो? माने आसरित साननो गोनां खोथा आरो। ना पार्सनेल बेनिफिटनि थाखाय थांखो ना मानि थाखाय थांखो? दा जोंनि गोसोआवहाय माने गोबां माने बेबायदि सोंथि जादों आरोखि। दा नोंथांमोना दाखालि बावै साननैनि सिगां सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिनि माने डेभेलपमेन्टनि जि माने फान्ड 174.66 crore बे फैसाखौ दानख'नानै अनलि 50 crore खालामबाय। दा दिनै सानसेनि उनाव सानसे बे इउपिपिएल सरकारनि दिनाव बिटिसिनि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय पावार एन्ड फांसन लोगोसे फाइनान्सियेल फान्डिंआ सानफ्रोमबो खमायलांगासिनो दं। दा बे दायखौ गावगाय खर'आव रुजुनो थाखायसो इउपिपिएलआव हाबबाय नामा खाम्फा बरगयारी बिथाङा? दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो मोनथिगौ जे देग्लाय फैयै फैयै नैबे प्रमोद बर' सरकारनि समाव जोंनि जिथु एनुवेल बाजेट बिटिसिनि बियो 1000 crore जानांसिगौमोन आरो एज पार पपुलेसन। बोसोरै 10% इनक्रिमेन्ट जानानै दायो बिटिसिनि बाजेटआ देग्लाय 25-26 बोसोरनि थाखाय माने 1000 crore जानांसिगौमोन। फैयै फैयै दायो देग्लाय जिरायनो गोनां बाजेटआ मात्र 803 crore जागोन। दा बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबलायबाय नामा? दा इउपिपिएल दोलाव हाबनाय लोगो लोगोनो इउपिपिएल दोलाव बिराद गुरलाय गुजाय जागोन। डिपुटि चिफनि जि पजिसन बेखौथ' थोंजोङै बिथाङा माने नोजोर होदों होननाय जों खोनादों, रायलायदों होननायबो जों खोनादों। जुदि खोथाया बिदि नंमारगौब्ला खिन्थु इउपिपिएलनि गेजेरावथ' कनफ्लिक्ट लगायनाय, न'खरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय साननाय बेबायदि सोमजिहोगोन नामा? आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय, जेसेबां गिदिर लिडारानो जायाथों मानो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबनाय मानसिफ्रा रावबो टिकेट मोनाखै। बयबो टिकेटनि थाखायसो बन्चित जाहैदों, हाबनानै गारना दोनजादों, गिदिर बिबानबो होजायाखै। आरो बेबायदि गोबां एग्जाम्पल दङ, नोंथांमोना नुगोन बिपिएफखौ नागारनानै खारनाय मानसिफ्रा उल्था बिपिएफआव फैफिननाय गोबां माने एग्जाम्पल दङ।